माइब्रा सिथाव सावदों बर' ट्रेडिसनेल गामिनिफ्राय लाबोनायनि मानो सावदों मिथिगौ ना एक्सुवेलि नै बाजिनाव जों मानो सावदों जोङो ओंखा बिगोलमोन फैदों बिगोलमोन थास' आथिं थास' बिबार थास' खिलि दिंखिया मैगं मान्दे नाफाम ना गोरान लाबोदोंनो दा जोंनिसिम मा सफैयोसै मिन्थिले नों नेनायसै जों नेनायसै जोब्बाय होननानै खोनादों होनब्लाबो मा सफैयो नेनायसै गाद्रा गुद्रा आग्लायनायखौहाय नायनायसै आरो माथो जोंहा फाइनालि सफैबाय दे गाइस नै आदैमोना सफैबाय दे मोजां दे माबायावल' नुयो भिडिअ'ल' दे नानि दे मोजां दा दे आरो अखा हाबावनोसै मैगं लाबोदों आरो ना ओमफ्राय बहा बहा फाननानै फैखो दे गोजौथार माथो आंनिफ्राय जौसिनसो नुयो मानसिखौनो नै बिफानिफ्रायसो गोजौसिन मानसियानो आंखौसो लाखो ना सफैबाय दे गाइस एक्सुवेलि जों नेनानै दङमोन मैगं लाबोदों होननायखाय दायो फाइनालि सफैबाय बे गारियाथ' ओरै बोथेबावदो दे मा बेलाय मा मैगं बिलाय नोंहा बे मा मैगं बियो मान्देनि बिलोखौ नोंसोर सानैल' फैदों आरो गोबां बोसोरनिफ्राय नुदोंमोन दे माबायावहाय मा होनो फेसबुकआवसो नुबाय थादोंमोन हो ओमफ्राय थाङो होननानै थांनायानो जायाखै समान मिलाया औ थांखांबाय बिसोरो बे समाव जों थांनाय जायाखिसै दिनैहाय फाइनालि लोगो मोनमारबाय आरो बेलाय मा थास' बिसं थास' बिसंब्रा आथिं नङा बियो ओइ थास' आथिंबो दङ नै बुरजानो ना गोरान ना खान्दा गोरान बेंगलरावबो मोनो दे गाइस नाय नै थास' आथिङा बेसेबा बुरजा ना गोरान आदै ना गोराना बेसे मा मा दं बाजारा थास' बाजार नायनानै ला दे आदै मोनानो लाबोदों आरो ना औ नैबे नानिया जोंना मा होनो सर्ट मुभि बानायग्रा दे ओरैबायदि बादला बुदला बादनानैहाय मोसानो गोरोंना बिसोरो नहीं तू समझा नहीं थबसे फुदो आदै Oh my god! दाख्लै सिगां गसंनाया आदाखौ साबसिन नुदों औ लबिफोरनिफ्राय बिदा फंबायसो जालायखागोन नालाय बडिफ्राबो दंखायो जाहैबायना बिराद बडिबो दङ ना जाबाय दे साननोसै दे सानदो दे दाना सोर लालायो Kita saya फानसे लाखिदोंमोन फानखादो 100 200 300 400 500 600 600
Christian आठस' नयस' मिथिखादों नयस' 1,000 1,000 11 12 13स' दं 13स' दं नै बावनो फार्स्टआ मुथा Bima बिफाखौ लाबो बिफाखौ aku ini nula नै आलासिफ्रा दासिम आलासिखौ आमादै गारनानै थांबावनो नैबे बेखौ माबा नै थास' आथिं ना गोराननो माबा मा होनो थास' खिलि आरो बे थास' खिलिया बे बेसे औ 50 थाखा ओमफ्राय आथिङा आथिङाव 50 आच्छा ना ओमफ्य ना गोराना ना गोराना 350 ए 350 नो थफ्ला बुरजासो दङ नै फवासेनो ना गोराना थास' आथिङा 50 थाखा ओमफ्राय नो थास' खिलिया 50 थाखा थफ्लाया 350 बै मा बेलाय गोरलै आरो नोंस्रा मेन गामिया मा होननायमोनलाय चिरां चिरां मा रानिपुर जोंनि खाथिखा क'क्राझार खाथि औ क'क्राझारनि सोनाबहा क'क्राझार सोनाब जायोना क'क्राझारनि खोला ए आमलायबादानि बड'लेण्ड रादाब होग्रा मैखोममोननि सोंदो दाहाय माला फैनो ना गोरान दंलाय बेंलायनि माबाया बेंज्लायनि हरदोंना 350 बेंज्लाया न'आव दंहैसैना सानैल' फैदों बिब'आथ' फैयाखिसै ना बिब' दंबावोमोन सासे औ मागुर साइज ना मागुर खादां औ 350 नो हरदो हायोबा नाया गिदिर गिदिर थास' खिलि सोरबा सोरबा दिंखिया आरो थास' बिबार मोननैनि दावराव खालामदों आरो बेखौनो रायलायलायबाय थादों गुबुनावहाय फाननानै फैजोब्बायना दा बेवहाय थास' बिबारजों दिंखियाजों सफैयाखिसै आरो मानदे ना सानदे बेबो गैया बेखायनो बेखौ रायलायनानैहाय गावजों गाव थरख' होलायबाय थादों बिसोरो नाफाम नै लकेल मेड सोरनोबा सोरनोबा नांगौला आदैया फानोना मा जायगायाव थायो होनदोंमोनलाय आदै मान्दिया डिस्ट्रिक्ट मान्दिया माइसरनि एसे सिगाङाव दा ना माइसरनि सिगां नाफाम बे नाफाम जाहैदों माजों माजों बानायो नाफामखौलाय हा आच्छा थास'जों बानायो बेखौहाय बेजोंसो बानायो जाहैदों आंलाय माजों माजों बानायो फाथ्था गैखाया मोनथिखाया ओमफ्राय ना गोरान मोनामो माथो ओमफ्रायलाय फिथांखि ब्लक फिथांखि ब्लकखौ नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो फुखाना होदो एसे माबा दं मिनिङा जाहैबाय फिथांखि माने थांखि दङ बेहाबो औ बिनि थाखायनो आरोखि एसे साबसक्राइब खालामना होदो आदैफोरखौ लोगो मोननानै आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय ओरै नानि बिगोल्स साफ्रोमबो मोनथिखायो फेमासखा सिगांनिफ्रायनो नुगासिनो दंखायोना सर्ट एलबाम बानायो मोसायो हाजासे शेयार खालामनानै होलाय लाइक कमेन्ट खालामनानै होलाय ना बर'जों बर' जोंनि बर'नि अनगा गुबुन हारिफ्राथ' जोंनि बर'निखौहाय इसेबां माबा खालामखाया नालाय सापर्ट खालामखाया नालाय दा जोंनि बर'आनो 35 एलसिम दंखायो दा बेसिखिनियावहायनो जुदि साफ्रोमबो एसे एसे लाइक खालामना होयोब्ला शेयार खालामना होलायोब्ला साबसिन मोजां जायो आरोना गुबुनफोरखौबो नांलाया दा नै आदै दङ आदैयाबो मोसाखायो एक्टरसो एसे एक्टरसो जोबबा नै दासिमबो जेबो जायाखै फिगारफ्रा लादु जानाय बंसेसोनो औ माइब्रा सिथाव फाइनालि लोगो मोनलायनाय जाबाय आरो नै सिस्टार बिगोल्स ओमफ्राय
बिनिनो बिफा आदै जों ज' लोगो मोनलाय फैबाय दिनैहाय खिन्थु गामियाव नङा दै बेंगालरावसो गाइस औ ओमफ्राय बिसोरो थांगोन ना बेनिफ्राय गैयालाबो माबा जागोन आरो 100 जागोन नामा किल'मिटार 100नि एसे बारा जागोन मानोना माइसरा 160 सिम दङ नालाय बेनिफ्राय दा थांफिनगोन बिसोरो बेलासियावहाय मैगं लाबोदों बेयावहाय मैगं बायनो फैग्रा गोजा दे बिसोरो คุณผู้เหยสวยเรียกว่า हा คุณผู้เหยสวยน่าดีมากว่าอะไร फु เฮ้ย नै बे मैगंखौ बायजोबदों आरो ना मैगं दखानदारफ्रा आदै मोनानोพี่สุภาพเรื่องคุณเชื่อ औ जों थांनोसै दे औ गायनानै बिदाय लाबाय आदैजों नै नानिजोंबो लानो थांनोसै औ मैगं फानफैलादोंमोन थालादो दे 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 थांदो दे औ हामबायसै मैगं लानानै लाबोना होफैनायनि नेक्स्ट टाइमावहाय दिंखिया दिंखियाखौ आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय मा होनो ना मागुर थेंगोना मोननो होनदोंना नोङो औ बेखौ लाबो आरोना बेफोरखौ मोनजाफेराखै बेंगलरावहाय औ दे आदै नानि दे हामबायसै औ